बयखौबो खौसे स्ल'गाननि थाखाय आं गुरै खावलायबाय। दिनैनि जि स्ल'गान बेखौ आं जोंनि एजिएस डेभिड बसुमतारीखौ दैदेननो थाखाय गुरै खावलायबाय। बयखौबो लोगोसे बुंफानो थाखाय खावलायबाय। जय आइजो माहारिनि जय आइजो माहारिनि जय आइजो माहारिनि आइजो माहारि सांग्रां जा आइजो माहारि सांग्रां जा आइजो माहारि जांख्रिखां आइजो माहारि जांख्रिखां गोग्गो माहारि दानायाव बाहागो ला गोग्गो माहारि दानायाव बाहागो ला जौ जुवानि हेंथायै गसंथा जौ जुवानि हेंथायै गसंथा आइजो माहारि दानायाव सांग्रां जा आइजो माहारि दानायाव सांग्रां जा गेरेमसा माहारि दानायाव बाहागो ला गेरेमसा माहारि दानायाव बाहागो ला जौ जुवाखौ ज्राब कर जौ जुवाखौ ज्राब कर माहारिनि जेंना बोस्रांनायाव बाहागो ला माहारिनि जेंना बोस्रांनायाव बाहागो ला आइजो माहारि सांग्रां जा आइजो माहारि सांग्रां जा माहारिनि जेंनाखौ बोस्रांनायाव बाहागो ला खोमसि फोथायनायखौ ज्राब कर खोमसि फोथायनायखौ ज्राब कर उन्दै बैसोआव हाबा होनायखौ ज्राब कर उन्दै बैसोआव हाबा होनायखौ ज्राब कर उन्दै बैसोआव हाबा जानायखौ ज्राब कर उन्दै बैसोआव हाबा जानायखौ ज्राब कर आइजो माहारि सांग्रां जा आइजो माहारि सांग्रां जा आइजो माहारि जांख्रिखां आइजो माहारि जांख्रिखां जय आइजो माहारिनि जय आइजो माहारिनि जय आइजो माहारिनि बयखौबो फारि फारियै ओंखारलांबाय थानो गुरै खावलायबाय। हाखु दाखु जानो नाङा जाहाथे लासै लासै जाहाथे सौदावलाया गेसेङै साफा साफायै ओंखारलांनो थाखाय गुरै खावलायबाय। गेसेङै बयखौबो साफा साफा ओंखारलांनो खावलायदों। आथुर जानो नाङा हाखु दाखु जानो नाङा। आइजो माहारि सांग्रां जा आइजो माहारि सांग्रां जा आइजो माहारि जांख्रिखां आइजो माहारि जांख्रिखां गोग्गो माहारि दानायाव बाहागो ला गोग्गो माहारि दानायाव बाहागो ला जौ जुवानि हेंथायै गसंथा जौ जुवानि हेंथायै गसंथा उन्दै बैसोआव हाबा जानायखौ ज्राब कर उन्दै बैसोआव हाबा जानायखौ ज्राब कर आइजो माहारि सांग्रां जा आइजो माहारि सांग्रां जा गोग्गो माहारि दानायाव बाहागो ला गोग्गो माहारि दानायाव बाहागो ला जौ जुवानि हेंथायै गसंथा जौ जुवानि हेंथायै गसंथा आइजो माहारि सांग्रां जा आइजो माहारि सांग्रां जा आइजो माहारि जांख्रिखां आइजो माहारि जांख्रिखां जौ जुवाखौ ज्राब कर जौ जुवाखौ ज्राब कर उन्दै बैसोआव हाबा होनायखौ ज्राब कर उन्दै बैसोआव हाबा होनायखौ ज्राब कर Dia moja naik mas, moja naik. Video na? Direct. Slogan apa? Kita mensilali. Jadi slogan. Jai Aizah Maharini. Video baca iso. Oh, kai man maik nanggo. Usang kawan ke sang kai na.
Ôi, đi nào. गेजेराव सानै सानांगौ होख्रावना होग्रा ने सिरि सिरि Nome, sumiro không đâu. Ôi, sao thế? Mấy nào? Để em ra số này. 사이클은 소리. 야, lớn doanh nghiệp. Khâu theo ra. Bây giờ. Cô phán thoát khâu lên rồi. Giờ này sẽ mà hát đi nè. Giờ này sẽ mà hát đi nè. ai sẽ mà hát đi sang rạng ra. Sang rạng ra, sang rạng ra. ai sẽ mà hát đi sang rạng ra. Sang rạng ra, sang rạng ra. ai sẽ mà hát đi ra này sang rạng ra. Giờ sẽ mà hát đi sang rạng ra. Giờ sẽ mà hát đi ra này ba giờ la. Giờ sẽ mà hát đi ra này ba giờ la. Giờ sẽ mà đi hem theo sang thị khác. Giờ
Aku udah. Bilang. Besar sakrora. Buran kita. Kairuan deh, wazanna. Jarang. Kalau dah. Ini berasa serabut tapi malam itu. Saya harus menghentikan. Siri tarik oleh Bung Bra. Siri loh.
लोगोखौनो मोनदिया खोमा सासेया निजोमा खोमा लोगोखौनो मोनदिया खोमा आइजो माहारि सांग्रांजा आइजो माहारि जांख्रिखां आइजो माहारि जांख्रिखां आइजो माहारि जांख्रिखां गोग्गो माहारि दानायाव बाहागो ला गोग्गो माहारि दानायाव बाहागो ला betul deh. Jabai. Aida mahari jangkikang Aida mahari jangkikang Aida mahari sanggangga Aida mahari sanggangga Gogo soलोंथाइ लानायाव बाहागो ला गोग्गो सोलोंथाइ लानायाव बाहागो ला रांखान्थि जौगाहोनायनि सायाव सांग्रां जा रांखान्थि जौगाहोनायनि सायाव सांग्रां जा रांखान्थि जौगाहोनायनि सायाव सांग्रां जा हारिमु लाखिनायाव गोसो हो हारिमु लाखिनायाव गोसो हो हारिमु लाखिनायाव गोसो हो गोसो हो हारिमु जौगाहोनायाव गोसो हो गोसो हो गोसो हो आइजोमोनथाइनि सायाव सांग्रां जा सोर आइजो माहारिनो सोर आइजो माहारिनो
ya mau. Sungan sulai lari ke jauh lari sih anan sungan lari gelau nih kan di sana lari sulai Dari hư đi. Học con nói chuyện dừng nữa dừng học có ra cả học câu nào đi học câu dần đi Isi datang dulu. Jemaah hari jadi di dख'र एक्टिविटी देने
नर्सारि गामिनि हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव आइजोफोरनि सांग्रांथि रैखाथि आरो जौगासारनायनि सायाव साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि बे जोबनाय उनाव मोनसे मेल हाबाफारि थि खालामनाय जादों। बे मेलाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बाहागो लाहैनो थाखाय गुरैयै खावलायबाय। जोंहा दिनै कारिजाबुजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव आइजोफोरनि सांग्रांथि रैखाथि आरो जौगानायनि सायाव आइजोफोरनि साइकेल हान्जा सुरनाय बे हाबाफारिया जागासिनो। लोगोसेनो साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारिया जोबनायनि उनाव नर्थ कारिजाबुजनि हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जों मोनसे आइजो सांग्रांथिनि मेल हाबाफारि थि खालामनाय जादों। बेयाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ नुजाथि होनानै हेफाजाब होनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। Lajang gore. Ha? Gaya, isi orang men, isi sih ngau, ini dokan ngau. Gaya na? Enggak, itu meneng ayo. Alah. Rasanya juga ada di saya kan Raza. Rasanya juga ada di saya kosong. Juga ada kan Raza. Hari mubah, hari rasanya kosong. Harimu lagi aku sehat. Harimu juga kangen aku sehat. Harimu juga kangen aku sehat. Isolation. Isolation. Para kisong lain ako. Siya lang nang para kisong lain. Đi gulab đi liền có thể là không có gì muốn gì vậy.
Rendung deh. Kamera jak gesing nukai meko tuh biar reza dulu ya bay. Nah, kaca mau ini baru ya dong. single rom kan. Dia mau kayak ya bala. Keluar na, kalau sudah jadi semua orang sudah. Nggak siri halai lah. Gani.
आइजो माहारि जांख्रिखां आइजो माहारि जांख्रिखां बुहुमनि आइजोफोरखौ सेजा बुहुमनि आइजोफोरखौ सेजा आइजो माहारि जांख्रिखां देशनाव साइकेल हानजा सोलोंनायाव बाहागो लानाय गासैबो बिनानाव आब' मादैमोन गासैनिसिमबो खारिजारिनि दख'रा एबसुनिफ्राय जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों मेंनाय बानायखौ नेवसिनानैब्लाबो जोंजों लोगोसे बाहागो लाफानानै दिनैनि जा हानजाफोरनि हाबाफारि बेखौ आबुङै मावफुंनानै होनायनि थाखाय जों जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय।